दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा 7 तारिख फेब्रुवारि 2023 आव जोंनि हाबाफारि बादियै बर' माहारियारि फरायसा आफादा फार्स्ट एनुअल कन्वेन्शनखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंनो हाबाय। दा आङो बनसुनि आफादगिरि जानानै गासैबो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो जोंनि बनसुनि बे फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि रिसेपसन कमिटिनि मानगोनां चेयारमेन कनभेनर बिथांमोनखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। दा जोंहा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दे जोंनि फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि जाय जोङो एडक कमिटि हिसाबै थांनाय 2022नि 7 फेब्रुवारिनिफ्राय जों दिनै मैयासिम जों सोलिबोदोंमोन। दा बिनि गेजेराव जोंहा गोबां जोंनि गोरों लाइमोनफोर गोसो गुदुं लाइमोनफोर जाथिनि थाखाय जांख्रिखांग्रा बिथांमोना ओंखारबोनानै जोंजों जगदान होनानै जोंनि बे फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि दाफुंनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं साफ्रोमखौबो बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। फरायसा आफादा जेब्ला 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय जोङो बड'लेण्ड मेट्रिक सेमेस्ट्रिनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै बिबार बावनानै जोङो दाफुंसारदों। बिनि मास मोननैनि उनावनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डखौ जोङो डिमान्ड खालामदों जोंनि क'क्राझार केडिएसि फिल्डआवहाय आरो बिनि गेजेरजों जों क'क्राझार डेपुटि कमिशनारनो जोङो बिनि थ्रुयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आसामनि गभर्नर बिथांमोननो चिफ मिनिस्टारनो जों लाइजाम दैथायहरदों। नाथाय बिनि उनावबो जोङो दिनै बै समावहाय जों दिल्लीयावहाय जों सोमावसारनायनि हाबाफारि लादों। जोंनि क'क्राझार देबोरगाव देउदिनि फोथाराव सोमावसारनाय हाबाफारि लादों। उदालगुरियाव जों सोमावसारनाय हाबाफारि लादों। दा बेखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि जि मोनसे डेलिगेट्स सेसनावहाय जोंनि सोमावसारनाय हाबाफारिखौ जों गिबियावनो दोननानै जोङो दिनै प्रेस एजिटेसन जोंनि भारत सरकारनि भारत सरकारनिसिम जों बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जि मोनसे एजिटेसन बेखौ जों एजेन्डाखौ जों गिबियावनो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा बर'फोरनि जे मोनसे थांनानै थानायनि जे ससिय' इक'नमिक कालचारेल आपलिफ्टमेन्ट जौगानायनि थाखाय जे मोनसे जों एजेन्डा लादों हानायखिनि बनसुआ बे बिथिङाव हाबनानैबो जों जाहाथे बर' हारिखौ जों मोजाङै सिबिनो हायो बेखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जोंनि इउथ एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि सायावबो बनसुआ जि हायो जों एसे सहाय होनानै जोंनि फैबाय थानाय जोंनि गथ' लाइमोनफोरखौ निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो हिस्ट्रिकेलि जोंनि कनस्टिटिउसनेलि लिगेलि जों बिथांमोनखौ जों गियान होनो हायो नामा विजडम जों होनो हायो नामा बे हाबाफारिखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जों ट्राइबेलफोरनि गेजेराव जों इउनाइटेड जानानै जों ट्राइबेलफोरजों ज' जानानै जोंनि ट्राइबेल इस्यु बर'नि इस्यु जोंनि आसाम ट्राइबेलफोरनि इस्युनि सायाव जों जयैनो दिल्ली फारसे आवगायनानै भारत सरकारनि गेजेरजों जों सावरायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो नांनानै माबा मोनसे थांनानै थानायनि जों अबस्था लाबोनो हायो नामा बिनि थाखायनो जोङो दिनै बे एजेन्डाखौबो लादों। दा बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै जोंनि कार्बिनि दैदेनगिरि बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि क'क्राझारनि डेपुटि कमिशनार बारग' आरो दानि चेयारमेन अल पार्टि हिल्स रिलिजियास कनफारेन्सनि जन एंटिकाटार सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव मैखोमै बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङाबो सम सम जोंखौ गावसोरनि हाबाफारियाव बाहागो लानायाव खोब लेंहरो। दा जों बेखौनो नोजोर बोनानै जों जाहाथे जों इउनाइटेड जानो हायो ट्राइबेलफ्रा आरो बेजों लोगोसे जोंना गार'लेण्ड बिग्रा गार' स्टुडेन्टस लिडार टुरानि टेंसाकजि ममेन बिथाङाबो फैनानै जोंजों मैखोमैनो बाहागो लादों आरो जोंनि बर'फोरनि लं स्टान्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट
बिनि सायाव बिथांमोना जोंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै जै खालामगोन होननानै जेब्लायबो जों नांथाबनानै जोंनि हाबाफारियाव बिथांमोना सहाय होबोबाय थादों। जोंहा बर' माहारिनि फरायसा आफादा बे जोनोम जानायनिफ्रायनो जे मोनसे जोंनि थांखि आरो जोंनि पलिसि एजेन्डाखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामबोदों। बे समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा जोंजों थानानै खामानि मावफादों आरो बनसुखौ गिबियैनो दिनै जोनोम होनाया बर' समाजनि इन्टेलेक्सुवेल्सफोर गोबां आफादनि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनासो दिनै फैनानै जोंनि बनसुखौ जोंखौ जोनोम होफैदों। दा बेयावहाय बनसुनि जि मोनसे गोथार थांखि, जे मोनसे गोख्रों डिसिसन लानानै बर'फोरनि मोन्थाय थांनानै थानायनि राव हारिमुखौ जौगानाय गासैबो माने बिथिङाव बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि, बे थांखिखौ दिनै मोजां मोननानै रायजो राजाफ्रा जोंखौ सहाय होदों। दा बेनि फोरमानानो जाहैबाय जों दिल्लीयावबो थांनानै जों सोमावसारहैनो हादों। बेनि फोरमाना जाहैबाय जों गोबां प्रग्राम खुंबाय, मास गेदारिं प्रग्राम खुंबाय, गोबां हाबाफारि लाबाय, बेवहाय रायजोफ्रा जोंखौ सहाय हरदों। आरो नैबे जोंनि फार्स्ट एनुवेल कनभेनसनावबो नैबे क'क्राझार ओनसोलनि जोंनि सुबुंफ्रा रायजोफ्रा दिनै एसे एनै जोंनो ओंखाम मैगं जगार खालामनानैब्लाबो नैबे जोंनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामदों। दा बिनि सायाव दा फैबाय थानाय समाव बनसुनि जि मोनसे गोथार थांखि आरो हाबाफारि आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे थांखि लानानै आवगायलांदों, बेखौ दिनै रायजो राजाया जेब्लायबो सापर्ट होदों आरो होलांबाय थागोन होननानै आंहा आसा दङ।